खुलुमबाय गिबियावनो आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आंनि मुङा मुस्रि रोदोम बसुमतारी। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हाग्राजुलि बियाबनिफ्राय बे अनलाइननि गेजेरजों आरज मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। आरजनि गिबि सिरि नुजाफैदो जागायबाय। नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो। नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो। मुलुगनि मानसिखौ गियान होफैदो। मुलुगनि मानसिखौ सोरां होफैदो। आरोबाव जोंनि पापखौ उरायफैदो। आरोबाव जोंनि पापखौ उरायफैदो। गैलिया जेरावबो गोजोन गैलिया। मुलुगाव जेरावबो धोरोम गैलिया। मुलुगाव जेरावबो आसार गैलिया। नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा। नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा। नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो। नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो। नुजाफैदो नुजाफैदो। नों आफा बाथौआ